उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोबोद गोजोननायजों मोनसे फोरमायनो लुबैदों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ 1970 मायथाइयाव गायसननाय जादोंमोन। दा फैयै फैयै बिनि जा गायसननाय सान बेखौ लानानै दिनै जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा 50 बोसोरनि मोनसे सनाथि मायथाइ फोरबोखौ खुंनो थाखाय जोङो थाम थिम खालामनाय जादोंमोन। दा बिनिनो रायदाव आफादनि आफादगिरि हिसाबै बिथां मुस्रि दावबायसा बर' बिथांखौ जोङो रायदाव आफादनि गाहाय आफादगिरि लानानै गोगोम मोनसे रायदाव आफादनि बिबानगिरिखौ जोङो दाना होनाय जादोंमोन। आरो बिनिनो जोङो लकडाउननि सिगाङावनो जिहेतुके डेटखौ सिडिउल खालामनाय जादोंमोन आरो बिटिआर इलेक्सननि जा दिनै फैयै फैयै डिसेम्बराव जानो गोनां बे रोखोमनि थासारि जाफैनायखाय जोंनि थिखानाय खालारनिफ्राय जोङो बोखांफिननानै जोङो मास मोनसे फासयनानै फैबाय थानाय 2021 मायथाइनि जानुवारि दाननि 18, 19, 20 आरो 21 खालाराव जोङो खुंनो थाखाय बे फोरबोखौ थि खालामबाय। आरो बेनिखायनो जोङो गासै उदालगुरि जिल्लानि बर' माहारिजों लोगोसे बेयाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरखौ जोङो खावलायदों बे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा सनाथि फोरबो मायथाइ खुंनाय दा बेखौ बाहागो लाफैनो थाखाय जोङो खावलायदों। आरो बे सनाथि मायथाइ फोरबोआव जोङो ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि रं बेरंनि जे हारिमु दिन्थिफुंनायजों लोगोसे फैबाय थानाय जे फिउचार बेनि जेनेरेसननि मोजांनि थाखाय जोङो गोबांथार सावरायनाय सेमिनारखौ जोङो थि खालामदों। दा ओंखायनो गाहायै फकास होनानै जोङो जिहेतुके जोङो फैबाय थानाय समाव ग्लबेलि मोनसे बिराद बेसेन गोनां दिनै मोनथिनाय हिसाबै जोङो बेजोंनो बुहुमनि मानसिफोरखौ फोथांना दोननायनि जि मोनसे आदारनि आंखाल नुजाथिदों बेखौ बेस खालामनानै एग्र' एन्ट्रप्रिनियर आरो बेखौ लानानै बेस खालामनानै गोबांथार सोलोंथायारि आयदायाव जोङो सावरायनाय हाबाफारिखौ लानो थाखाय थि खालामनाय जादों। दा ओंखायनो बे गल्डेन जुबलियाव जिल्लानि बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरखौ जोङो बरायदों आरो बेखौ फैबाय थानाय समाव गासैनिबो बेयाव थानाय खाग्राबारि ओनसोलनि रायजो राजाजों लोगोसे दुलाराय बर' माहारिफोरखौ जिल्लानि गासैखौबो बे हाबाफारियाव मददथि मोनगोन बेखौ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामनानै आङो खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि आरो रायदाव आफादनि आफादगिरिजों लोगोसे गासै कनभेनर बिबानगिरि आरो लोगोसेनो बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोनखौ आङो बे फैबाय थानाय गल्डेन जुबलियाव दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि बेयाव लोब लोबै बाहागो लाफैनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय। खुलुमबाय। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि दानाय बोसोरा जिहेथु 50 बोसोर जाफैबाय बेखायनो नैबे जोंनि खाग्राबारि दख'रानि सिङाव बे सनाथि मायथाइ फालिथायखौ खुंनो थाखाय थांनाय जुन दानावनो रायदाव आफाद दादोंमोन आरो बे रायदाव आफादाव आंखौ मासिगिरि महरै थिसननाय जादों। आरो बे समाव जोङो नैबे बोहैथि 2020 मायथाइनि डिसेम्बरनि 18, 19, 20 आरो 21 बे खालाराव जोङो थिग खालामनाय जादोंमोनब्लाबो कर'ना भाइरासनि थाखाय बिटिआरनि बिसायख'थिया जादिया। बेखायनो बिटिआरनि बिसायख'थिखौ फोजोबनायजों नोजोर बोनानै दिनै जोङो मोनसे सावरायफिननाय जाहैबाय जिल्ला एबसुनि बिबानगिरि बिथांमोननि नुजाथिनाय आरो जोंनि रायदाव आफादनि बिबानगिरिनि नुजाथिनायाव आरो जोङो जथायैनो मोनसे थांखि लाबाय दिनै फैबाय थानाय 2021 मायथाइनि जानुवारि दाननि खालाराव जोङो बे रुफाथि मायथाइ फालिथायखौ जोङो खुंनो लादों आरो बे खालारा जाबाय 18, 19, 20 आरो 21 जानुवारि। दा बे सानब्रैनि हाबाफारि लानानै बे जानो गोनां जि सनाथि मायथाइ फालिथाय बे फालिथायाव जोङो जोंनि ओनसोलजों लोगोसे जोंनि दुलाराय उदालगुरि जिल्लायाव थानाय गासैबो हारि माहारि बिथांमोननि हेफाजाब आरो जों मददथिखौ हास्थायदों आरो जों रायदाव आफाद हिसाबै जेसेबांखिनि हायो बे माने खुंथायखौ बे सनाथि मायथाइ खुंथायखौ जोङो मोनसे गाब गोनां आरो मोनसे जारिमिनारि माने खुंथाय आरो गोसोआव लाथाव मोनसे खुंथाय बेबायदि खुंनो थाखाय जोङो रायदाव आफादा साखा फारा जानानै दङ। दा बेखायनो दिनै जोङो
हाबाफारिनि गेजेरजों बा आफादनि गेजेरजों जों जि थांखि लाबाय बेखौ जोङो रायजो राजानो जोङो फोरमायना हरबाय जे फैबाय थानाय जि खालाराव जोंनि जानो गोनां हाबाफारि बे हाबाफारियाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो।